गोदान बिहामजोखौ आङो नाङा मा रायलायनांगौ ओमफ्राय मैथो दङ आंलाय बुंखाबाय आं थांले होननानै ओमफ्रायो माथो ओमफ्रायो ओमफ्राय नों बे हिनजावाखौनो लानाय ना माथो नों लांमारदों औ आं लाबोदों न'आ नैबेनो जाय बिथाङा न'निफ्राय आनज्रायलांदों दा न'आ नैबेनो दा आङो बिथांमोननिफ्रायनो मिथिनानै लागोन माबायदि बे हिनजावाबो नोंखौ लाखागोन औ ओमफ्राय इजों रायलायनांगौमोन लायो ना लाया खाथियाव लिंनानैहाय सोंदे लावनाव हो फना ओमफ्राय दे इनियावहाय इनि रावजोंहाय फंसेल' लायो लाया बेखौल' फंसेल' खोन्थाथों दे सुमुनि नों ओमफ्राय आंनि हौवाखौ लागोन ना मागोन नङा होनलाबो हिनजावनिफ्राय फंसे नांगौ दे लानो होननानैथ' फैदो नोंनि खोथानिफ्राय ओमफ्राय हिनजावनि खोथानिफ्राय फंसे नांगौ दे खनसेल' रायलायहो दे खनसेल' लानाय लायि नोंनि बे हिनजावनिफ्रायबो स्रा नांगौ खनसेल' रायलायहो दे ओमफ्राय लायो नों सुमुनि लागोन ना लाया बेखौल' बुं दे सुमुनि जेबो नङा दे अननानै प्लिज दे लानाय लायि प्लिज अननानै खनसेल' आंनि रिकुवेस्ट लायोला लायो लायाला लाया सुमुनि नोंनिफ्राय खनसेल' दे औ सुमुनि अननानै प्लिज ना मा नों बेखौनो लागोन दा सुमुनि दा सुमुनि दे नोंनि खुगानिफ्राय फंसेल' नांगौ दे लायो लाया लाया दे जेबो साननो नाङा दे अननानै दे प्लिज नोंनि खुगानिफ्राय फंसे राव नांथारखागौ आंनोहाय जेबो नङा लाजिनाय गिनाय नङा गिनाङा लाजिनाङा लायोला लायो लायाला लाया दे आंनिफ्रायबो आं होखाबाय दा आङो आंनि हौवाखौ नांफिनगौमोन ओमफ्राय नोंसिनिफ्रायबो मोनसे आङोहाय खोथा मोननांगौ लायोला लायो लायाला लाया दे दान खिथाखा दे आंनि हौवायाथ' होनबाय नोंखौ लायो होननानै ओमफ्राय नोंनिफ्रायबो मोनसे आङोहाय कुइसन नांगौ सुमुनि अननानै प्लिज खोन्था दाननो नाङा दे दाननो नाङा खिथाहर दे खनसे खिथाहर दे प्लिज अननानै खिथाहर दे खनसे खिथाहर दे सुमुनि दे अंगौला अंगौ नङाला नङा खिथा दे हो दे खनसे बुंहर दे सुमुनि दे लायोला लायो लायाला लाया आंनि हौवानिफ्राय आं खोथाखौ मोनबाय लायो होननानै हौवाया ओमफ्राय नोंनिफ्रायबो खोथा नांगौ सुमुनि नङा बोराय नों बुंनायनिफ्राय जाया बेनिफ्रायबो मोनसे खोथा नांगौना ओमफ्राय मोनसे नङा मोनसे जोंनिबो बिसार नांगौ नालाय हौवानिफ्रायबो हिनजावनिफ्रायबो क्लियार जानांगौना नोंसोरथ' फैले दे आं मोनथिखागौ होजोंनो संसार जागोन ओमफ्राय आंहाथ' ओरैहाय अनेक प्रब्लेम थायो मोनसे आं रायजोफोरजों मा होननानै बुंबाय आं नोंल'सो लायो होनबाय हिनजावा लाया होनबाय नङा सुमुनियाथ' लायाबो होनाखै लायोबो होनाखै दे इनि फंसेल' इनि खुगानिफ्राय राव मोननांगौ दे नों रायलायहोना नों बुंहो दे लायोला लायो होनदो लायाला लाया होनदो दे बिदि होनहो नों ओमफ्राय इयो मानो होननो हायाखै इयो दे बुं दे बुं दे खनसेल' बुं दे दे खनसेल' बुं दे नै लानानै न'हाय थानाय नों दे जेन' हो
आं मै थायो थायाखौलाय मानोथो नोंलाय औ दे इयो जाबाय दे खोथाया बे थिग ओमफ्रायो आङो मोनसेल' बे हिनजावनिफ्राय लायोला लायो लायाला लाया स्रा होनदो दे आं दिनैनो नांगौ आङोहाय आङो नोंखौ नांफिनगौ ना ओमफ्राय हिनजावनिफ्राय आं लुबैयो आं लायोला लायो बे हौवायाखौनो ओमफ्राय आं लायाला लाया बै हौवाखौ आङो नांफिनगौ होननानै बुङोब्ला मोनसे नङा मोनसे जायो दे नों दाने नोंथ' लायो होनबाय ओमफ्राय बे हिनजावनिफ्राय नांगौ आङो मोनसेल' दे फंसेल' लायोला लायो लायाला लायाल' होन दे होन दे जेबो नङा बे खोथाखौ आङो नांथारखागौ ओमफ्राय मानो फैसा थगायनानै एफाराब दाहार लानानै थांखो नोङो आं माजों होगोन नों होनाङालै आं हगोन औ हगोन बेखौथ' जेबो नङा दे ओमफ्राय बे सुमुनिनिफ्राय फंसेल' खोथा बुंहो दे नों बुंहो इयो गोनो गोथो जादों गोसोआव बुंनांगौना बुंनाङा नोंखौनो लानांगौ ना बैखौनो लानांगौ बेफोरबायदि जानानै थानोबो हागौ बेखायनो फंसेल' होन दे होनब्लानो जाबाय जेबो नङा दे दाने नोंसिनिफ्राय दे बे हिनजावनिफ्राय फंसे खोथा नांगौ दे नोंल'सो लायो होनदों बेथ' लायोबो लायाबो होनाखै दे फंसेल' होन दे माथो सिरि जाखो मोजां गाज्रि रायलायहरनांगौना दे आंहाबो बिजिरनांगौ अनेकनो बेले बेजे जाबाय थानो नाङा आंहाबो नों जानो होलाङाखैना आङोहाय आं माखौ जानानै थागोन एफाबाव बिदि बिजिरलायनो नोंसिनिफ्राय खोथा नांगौ आङोहाय